दायो नलबारियाव बेरायनो फैदों आबैलाहानो बेरायनो फैदों आरो आबैलाहाना बे नलबारिनि जायगाया बिराद मोजां जायगाया औवा बारि बागान दङ नै नैबे औवा बारिया बिराद बरिया माथो औवा बागान दङ नै बा नोंलाय माहा फैदों ओइसे जागा नायनो बेखौ थांना आङो नैबे नलबारियाव दिनै फार्स्ट फैदों आङो आं बेयाव बेरायनो फैथाराखैमोन दिनैनो फार्स्ट फैदों दिनै फार्स्ट नैबेयाव नलबारियाव फैनाया बिराद गोबाव जाबाय आङो गोबावनि समावसो आङो दिनैसो बेरायफैदों जायगाया बिराद बरियानो आगोलाव लामाया बासिनमोन बांद्राय बैसिनमोन आरो आगोलाव लामाया आगोलाव थांनानै लामाया बैसिनमोन बैसिनमोन आगोलाव नैबे आबैलाहानाव बेरायनो फैना बिराद गोबाव जाबाय जायगाया आगोलनि देग्लायजों समायला आगोलनिया दाबायदि माबा जाबाय आरो जायगाया गयाबो बारा बांसिन गैया गय गायनाय दंफांफोरा बांसिन खम जीवन गैया थ' हांसै नलबारियावनो दिनैसो फैदों ना रे जायगाया मोजां ना बेरायनो बिराद जायगाया मोजांनो गारिजोंनो फैदों नालाय जोंहा गारिजोंनो फैदों आरो गारिजोंनो बेरायनो फैदों बे जोंहानि गारि नै माने बर' गामियाव बहुद दङ गय दंफां आरो औवा बागान दङ औवा बारि दं आरो अनेक बायदिसिना दङ मा दङ आरो सोरबा बिथिं आङो साहा बागानखौ नुफेराखै नैबेथिं साहा बागान गायफेरनाय नुफेराखै साहा बागाना बबेसिमबा दङ बिथिंबा थानोबो हागौ बेखाय आङो बेथिं मोजां मिथिया नै औवा बागानानो वाव औवा बागान बरिया दं माथो दै औवा बेयो जाबाय औवा फरखा बिराद बरिया दङ नै बेयाव जायगायाव बे गामियाव नलबारियाव बेरायनो जोबोद मोजां आं दिनैसो फार्स्ट फैदों आं बे नलबारियाव फैनाया आगोलावनो फैनायमोन आरो आं दिनैसो फैदों दिनै फार्स्ट बे नलबारिया बिराद जायगाया मोजां वाव जायगाया बिराद मोजां जायगाया माबायदि मोजां जायगाया बेसे समायना मोजां अमानो बायना होयो नोंसोरनिया बेखौनो ओइयो आदै गैया खिथाफै माखासे आबैलाहानाव नुबाय थादों नै नारै ओइ आबैखौ लिंनालाय थां दे होमबा दे आबैया आंखौ बिराद गोथाव जाहोबाय हांसो मासे लाबोनानै फुथारनानै जाहोबाय एलाय नै आबैया मब्ला थांगोन आं थांगोन मब्लाबा
땀 잡아. 진앙 당근. 네, 작은 데. 나네. 작은 데 봐.